बिटिसिआव इमप्लय मोननो हानाया गोब्राबसै। मानो होनोब्ला दिनैनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जाय मोनसे नङा मोननै मोनथाम एकर्ड जालांबाय, बैयावबो दिनै जोंहा फिन बिटिसिखौ गादबफिननाय, जोंनि मोनखानाय बिटिसिखौ गादबनानै जोंनि जा डिसि पावार बेखौबो गभर्नमेन्टआ लानानै थांबाय आरो जोंनि बिटिसिनि जा सिगां जोंनि बर' लाइमोनफ्रानो जा इमप्लय मोनोमोन, बेफोरखौबो जों दिनै बिटिसिआव इमप्लय मोननो हानाया गोब्राबसै। मानो होनोब्ला दिनैनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जाय गभर्नमेन्टआव दङ, बिथांमोना गावसोरनि लाबा-लाबनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। जों बेखौ मोननानै जोंनि गोसोआ दुखु मोननानै आरो जोङो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि लानानै दिनै फिन हाग्रायाव फैफिननाय जाबाय। মই আজি ইটোকে ক্লিয়াৰিফিকেশ্যন দিবা ওলাইছো যে ছ'চিয়েল মিডিয়াৰ মাজতে আমি আকৌ একবাৰ জংঘললৈ ঘূৰি আহিব লগা হ'ল। এইটো হ'ল আমাৰ বৰ জাতিৰ কাৰণে বহুত দুখ লগা কথা, কিয়নো আমি বৰ জাতিয়ে শান্তি বিচাৰিছিলোঁ, কিন্তু আজি শান্তিৰ দৰে শান্তিৰ নাম লৈ যি পলিটিকেল লাভালাভৰ কাৰণে ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ তেখেতে আমাৰ বিটিচিত আহি পেলাই যি কথা বড়োৰ যিবিলাক ইউথ আৰু বড়োৰ যিবিলাক ল'ৰা ছোৱালী এইবিলাৰ মনত আঘাত দি গৈছে, সিয়ে আমাৰ যোৱা দিনবোৰত তামোলপুৰত মেডিকেল কলেজ উদ্বোধন কৰা, ষ্টন ফাউণ্ডেশ্যন উদ্বোধন কৰাত এটা কথা কৈছিলে, অসম কেতিয়াও বিভাজন নহয়। দুখু দङ आरो बेखौ जों माब्लाबाबो दानख'नो होआ। जों बेखौ जोंनि UILB आफादनि जानानै रोखायै बुंनाय जायोदि जोंनि बिटिसि मोनखानाय बिटिसिखौ जुदि दानख'यो, अब्ला जोङो जोंनि आफादनिफ्राय रोखायै फिनजाथाय खालामनाय जागोन आरो जों माब्लाबाबो दानख'नो होआ। आं बेखौनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो, जोङो आसाम बिटिसिआव फैगौ अक्ट'बर मांखोनि सिगां सेप्तेम्बरनि लास्ट 30 सेप्तेम्बरावलागि जुदि रन्जन दैमारि सार आरो बिथांजों लोगोसे जिखिनि केडार बिथांमोना जोबथेसालियाव हाबनानै दङ, बिथांमोनखौ जा गभर्नमेन्टआव दङ, बिटिआर गभर्नमेन्टआव दङ, बिथांमोना थाबैनो जुदि बिथांमोनखौ बहननायनि जुदि थांखि लायाब्ला बिथांमोनखौ जोङो बिटिसिनिफ्राय बिथांमोनखौ आउट खालामनाय जागोन आरो बिथांमोनखौ जों रोखायै फोरमायो, जोंनि फैबाय थानाय अक्ट'बर माहायाव जों बिटिसिआव गासै जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बम ब्लास्ट खालामनाय जागोन आरो सरकाराव थानाय बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ आं हुमखि होयो, दानि सरकाराव सोलिबाय थानाय जोंनि सिएम बिथांखौबो आं गुरै खावलायो, जों मोनसे हारिनि थाखाय गसंथानाय आफादखौ सनमान होनानै हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय दावहारु बिथांमोनखौ सनमान होनानै जेन जोंनि बुंनाय लेखायै रन्जन दैमारि सारखौ थाबैनो जियानिफ्राय उदां खालामो आरो बेजों लोगोसे थानाय केडारफोरखौ उदां खालामो आरो लोगोसे मोननांगौ जिखिनि एनडिएबिनि रिहेबिलिटेसन बेखिनिखौ थाबैनो बानायफुंनानै होयो। आं बेखौ गुरैयै खावलायहरो। लोगोसेनो आं फोरमायनो सानो जोंनि दुलाराय आसामनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ जोंनि बर'नि हारिनि थाखाय गसंथानो ओंखारनाय मोनसे आफादनि जा सोद्रोमाफोर बिथांमोना गावसोरनि लाबा-लाबनि थाखाय एरसन एब्रब खालामालासिनो जेन गोजोनै लाखियो। सोरबा जुदि जोंनि बर' सुबुङानो जा सोरबा गुबुन जाथिनियानो जा जोंनि हारिनि थाखाय नांनो ओंखारनाय दावहारु बिथांमोनखौ जुदि सरकारनि एजेन्ट जानानै एरसन एब्रब खालामो, बिथांमोनखौ जोङो डाइरेक्टलि बुङो, जों थोंगोथोङै बुंगोन, बिथांखौ जों बे बुहुमनिफ्राय आनज्रायहैनाय जागोन आरो लोगोसेयैनो जोंनि मेम्बारफोरखौ जुदि सरकारनि मानसिया लांनानै सासे इनकाउन्टार खालामो, अब्ला जोंनि सासे इनकाउन्टार खालामनायनि गेजेराव जोङो 20निबो बारा सरकारनि मानसिजों इनकाउन्टार खालामगोन आरो बेखौनो आं रोखा फोरमायबाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ आरो आसाम गभर्नमेन्टखौ। बेखायनो आं दिनैनि समाव गोथार दिनैनि 15 सेप्तेम्बर 2021 जोंनि UILB आफादा जोनोम सान होननानै जों बेखौ इस्टाब्लिश खालामगोन। बेजों लोगोसे जोंनि आफादनि मोनसे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जोंहा दङ
सासे बिथाङा जादों फाउन्डार बि मोगथां बेजों लोगोसे दङ बेजों लोगोसे एसिस्टेन्टआव दङ जोंहा बि खौसेथि बेजों लोगोसे दङ जोंहा सनितपुर जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमान्डार बि मोब्लाव आरो धेमाजि जिल्लानि दङ बि मोगथां कमान्डार आरो बेजों लोगोसे दङ चिरां जिल्लानि बि रैरुब आरो बेजों लोगोसे दङ बाक्सा जिल्लानि बि मैब्रुब आरो बेजों लोगोसे दङ जों क'क्राझार जिल्लानि बि सौख्रुब बेजों लोगोसे दङ धुबुरी जिल्लानि बि खांख्राय बेखिनिखौनो जोङो फोरमायथिनानै दिनै रोखायै फोरमायहरनाय जे दुलाराय आसाम आरो भारत हादरनि गेजेराव मोनसे गोदानै बर'नि हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय मोनसे गोदान आफाद जोनोम जाबाय होननानै जों दिनै रोखायै फोसावबाय जोंनि आफादनि मुङा जादों ULB इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड बेखिनिखौनो बुंनानै आं जोंनि जा फोरमायहरनाय ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय थांखि बेखौ एसेबां फोजोबबाय बेजों लोगोसे आं फोरमायो जेसेबां हायो जोंनि बे फोरमायहरनाय रादाबखौ गासैबो ससियेल मिडियायाव जेन शेयार खालामो आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय